अमरपुरनि मकराई गामियाव फायसकबायखा जे मकराई गामियाव जोंनि तिप्रासा गामि गोसार अमरपुरनि सित्रा मोनाम जत्त कसक कुसुमनो खिबनानि बागै अ तिप्रासा गामि आमसायो दिनै अर माइ गायजाक थालिर गायजाक आबनो 10,000 बायखायै 3 नक अर काहाम नक तांजांनो सोबायै अर जे दखल खायनानै तिप्रासा जागानो हमनो जों दिनै फायनाय फैखा मकलनि मुक्तरै क्लायखा खायखा जों गोबां माकक खोनाका जों सानानै नायो सुदु मकराई गामि सिमिया दिनै खासिया मंगल बमतैखायनो तेलेमुरानि कसक कुसुम खिबै जोंनि बर' रक टंमालिया आरो डेमोक्रेटिक मुभमेन्ट नोंखा दिनै चम्पकनगर सादुपारा साकाव बरमुराव लामातै ताबो चिनि बर' हिमालिया नेशनल हाइवे गानो कसक कुसुम खिबानि जिरायनि रंनि रानी बाजारनि खिबैमानि बागै अमतै हायखाने सिदाय थानानिबो उर बारि चमुनिबो बागपाराव चिन तिप्रासा गामि आमचायो ताबो मैला खिजागै दङो दिनै अमरपुरनि मैला अरबो गोबां मा यांगो अ बरमुरा पाहाड़ तिप्रासा आमचायो फाय खिबजाखायो जागा जागा परिकल्पित भावे खायै अमतै खायै शहरनि मैलाखौ मोनाम सनाम कसक कुसुमनो एडिसि एलाकाव एडिसि विलेज बाय फोर्स खायै दखल खायै पुलिस प्रशासन थेपावै बर ताबो जागा दखल खायदों अ जागा दिनै फाय खोना फैका चिनि बुकुक साका अमर रासामालनि सिमे 100-150 बছর अ जागा बर दखल खायफायो अ जागा बर माइ खायसावो अ जागा थालि बरिसावो अ जागा बर सालबुरुनि बिसानि आजि चाजाव बर बंनि माइ गायजागनो रं नुखाना जोंबो फाय नुफायका दिनै अमनो दिनै दखल खायनायनि बागै आं सानानै नायो आं सानानै आं जे कुनु पार्टिफोरनो खायदों आबोनो कगिया अ जागानो जों अर डास्टबिन खालायनानै रिगला आबोनि बागै डेमोक्रेटिक मुभमेन्ट जे खालायनानै नांमानि चिनि तिप्रासानि जागानो सेकनानि बागै बर जे चाइटक टंमानि अमना कासुनानि बागै डेमोक्रेटिक मुभमेन्ट जा खायना नांमानि जों खालायनाय तामनि हिंगाखाय जों परिष्कार साना नायो निनि शहरनि कसक कुसुम अमरपुर शहरनि कसक कुसुम मोनाम तिप्रासा आमचायो खिपाय मांगला अब नंनि आमचायनि खिपदि गभर्नमेन्ट तामो खालाया साइमिया जों आगामी दिनो तावासा जुदि अर दरजार हाबै सामंटां फैखाखाय चिनि डेमोक्रेटिक आन्दोलन चलिनाय सारा त्रिपुरानि बरकनो जों अर गेदारिं खालायनाय जों फुनुगैरिनाय डेमोक्रेटिक आन्दोलन बाय चिनि हानि बागै अनेक थैरिखा कुमारी मधुति रूपश्री थैका पुलिसनि जुलुम बाय अ मकराई गामिनि हानो नारेंनानि बागै जुदि थै खिगलायनो नांखाय कुमारी मधुति रूपश्री सं जुदि थै खिगलायनो नांखाय चिनो बुकुक संबो थै खिगलायनाय जोंबो खिगलायफैनाय अर गोबां मा हानि बागै सबाखाय जों थै खिगलायका अ मकराई गामिनो अरंको जोंखया और फाइनो फैका नक गाना 20 मिटार काया अर अमबाय तिनी दालान नक टांजाक चतुर्दिके और तिप्रासा पारा हा और तिनी बाइके बो छेनस तिनी और फाइ और बर मैला खाइना खलक फैका खाइने निर बाइके बर जागा और हावा खागदि फैका आंगर फाइते बखनाका रवित्र जमातिया और बीजेपी नि जनजाति मोर्चानि नेताफो बनाकि अ जागानो लोकेशन बो सिरिनायखौ जों बनो सानानि नायो ताखौ नों मानसु बैनानै निनि थिनांनि कक निनि भबिष्यतनि कक दिनै नों अ जागा दखल रिवाने आगामी दिननि जागाव दखल खायाना जों गोबां मा जागाव थाङै नुखा जितेन्द्र चौधुरी एमपि तंमानि सीपीएम नि मिनिस्टार तंमानि समय ब मिनिस्टार तंफोर बिनि निजिनि पारा एडिसि विलेज तंमानि आबनो जेनेरेल खलाय दिखा और गोबां मा अमरपुर तिनि गोबां मा जागाव तिनि तिप्रासा एडिसि एलाका तंमानो बामफ्रन नामालो आबनंको खायरिका ताबो आरो आईपीएफ बीजेपी गवर्नमेंट फाइमानि यागुलो बतिनि अमकराई गामिया हाय गोबां मा आमचायो तिनि मैला खिबनानि बागै तिनि जागा दखल खालाय दङ आं सबसे बेसि खान नांमानि काकाइचिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार जरा आईपीएफ दफानि बागै वानसुगु हिनि कक सानाय जरा दफानि हानि बागै कक सानाय हिनि सानाय रक बर तिनि कक थैसा साफाया तिनि अमकराई गामियाव फाइनै फैया ताङै नै फैया बर अमनो चिनि क्वेश्चन सालसा बरक वानसुंना नांगाने दफा जुदि करी हिंगाखाय हा जुदि करी हिंगाखाय निले बर तंनाय निने हासे पाइ थांगाय निने बोसा निने बोतै निने बुसुला बर तंनाय अ 150 बছর चिनि रासामालनि सिङाव जागा बरनि दिनै बुसु दिनै सुसु सं
bini ba sonta bugo doko khaito no no kangai kosto khaye aji oi bol phalei onoro kangjama tini sabai jakha buse kha yogmani kok sing mono kuno ma bekha doko khainani riya srai kok sarkar ja khaimani mono salamai rina nungthon Pasal jadi orang mulai khidna ni bagai ngok fai kai democratic movement sing suru khlai na cheng nai lama wa gero goi khiri lai nai chang phono goi ri nai democratic movement tam hin kai abuni bagai no o amsai ni joto takhok bukhuk no gana gini jara tong nai takhok bukhuk chang ang koina ni musungo o hano naringa ni bagai o je moila nong ni kami gana wo khiboi nong no monam ri oi oroni norna ni bagai kutulina ni bagai je dirgo mayedi পরিকল্পনা খালাইয়ে লং টার্ম পলিসি খালাইয়ে ও জাগানো যে দখল খানে নামানি মনো কাসুথিনি কেবো নরকা ইনকো পার্টি নো তরজাগै নর কেবো उसुबिदा थानि पार्टी यारो और आनि दखानने थांनानि कक्सि आनि हानो नारिनानि कक्सि थाखुरो ओके आबुनि बागिनो जों और दफा पार्टीया और चिनि हा म चिनि हा और चिनि नाइकलमा जिंस नाइकलना नांगना जिंस तंथाय अमन नांगना नांगने आबन बागै चिनि बुबागारा सावो जों ग्रेटार टिपालेर नांगौ बामफ्रनि आमालो जे समस्त एडिसि एलाका जेनारेल खलाइजाखा ओ जागालो ताबो टिप्रामथा एडिसि क्षमता फाइका जों मनताइ साचिनि ग्रेटार टिपालेर न बिसिंगो एडिसि दायित्व नाय ओ मखराइ गामिनो दचिनि एडिसि विलेज नमो ताबो अमनबो जों जागारे दि और महिलाबो खिदिया अमनि बागै जा खायने नामनि डेमोक्रेटिक मुभमेन्ट जों खलाइनाय आनि ताको सुरनबतिनि किसा सानानै Aja sar kok kayak sini, abu to je o jaga location kerajaan mana, amu to haste hapang bay, edisi hapang je tongkru, borok o jaga no official babe permission na wino o jaga no kerajaan ka, abu hakin notification betul, kapan tu ini firok muntah mana? Amo notification edisi am selele bahai ke para kesarele bono ko jaga ri mangkaba. Bini je bomo patta bo bin patta botongo eksomo o patta bono naise jaga bo jaga no naise bono pattari mane tini o jaga no dokhol khainani bagai SDM office bini pattani nomor porjonto slai dijakha ika bo dirgo bosoror patta 2008 o patta man tongfru bo afro age bo jaga dokhol khai tongfru no tang tongfru or mai kai sai tongfru khali kai sai tongfru afro tang mana khaya tini tangai borogo hotat kai tinoro bor dustbin khainun ka nang patta dipur to bono jaga phono gori kha ar nang nomor dokhol khaine purga tinkai nang patta nomor slai rima kha heda mo to tabu computer nim ko se mo jotor office ni kar saji porikolpona planning mafik mo khai jabo thanga yo tum jeta information tango sin tini wode haste hapang edisino jaga sanka jaga sanmani yagulo edisi hapang obuno approve rekha abunu tu ini firok muntah mana ang saimangka mo kono government CPM ni amal somoyo bo mo kaya o ek bosor administrator je tongfru afur porikolpona babe ke borok aro BJP ni ba government ni borok no tab ruling government ni borok na achugri woi omono borok jur purbo khaye omono kagos no nakha जों आइनत जोंबो याकरि रमनाय एकदिके डेमोक्रेटिक मुभमेन्ट जों थानाय एकाइताय जों एडिसि एलाकायाव जों कोन महिला बायरेनि जेनारेल एलाकानि महिलानो जों खिदिया एकाइता कैसा जों कोटबो जों मना रायदातै तामो खलायमान जों अमबो जों नायनाय अमनि बागै जों सायथकनाय एबं अब जागाव जुदि सिनि बुबागारा जुदि तिफ्रा फाइसक पाइकाय आं बनो रिक्वेस्ट खाने बिनि याकुं रमै आं बनो अनुरोध खायनाय एकबार अ मखराय कामी अ जे तिफ्रासा आमसाय कामी व जे महिला खिमनानै माने बनो फाइनाय फैनायनि बागै आं कयनाय एबं आं बरनो साइकेलनाय आदिनो बुबागारा बाय बरनो जत्तनो बनि ककनो खनारिनो बुबागारानो साव जों माने बागै तियारनाय एबं बुबागारानो आं कयनाय